চন্দন ব্ৰহ্ম কোন চন্দন ব্ৰহ্ম মই এইবিলাক চিনি নাপায় हेल' रायजोफोर खुलुमबाय गिबियाव फिथांखि ब्लग चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय स' रायजोफोर मोनसे गिदिर आपडेट निउज नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नाय जोङो मिथिगौ चन्दन ब्रह्मआ गोबाव समनिफ्राय बिपिएफ एंगारनानै बिपिएफनि पार्टिखौहाय नागारनानैहाय स्रि जिरायनानै दङमोन आरो बे चन्दन ब्रह्म सारनि थाखायनो गोबांथार माखासे बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा पलिटिक्स गेलेबाय थानायखौ जोङो नुनो मोन्दोंमोन दा चन्दन ब्रह्म सारा बबेयाव दंमारो बबेयाव थांगोन बेनिनो सावरायलायबाय थानायखौ जोङो खोनादोंमोन नाथाय जोङो फैयै नुनो मोनबाय चन्दन ब्रह्म सारा इउपिपिएलआव আজি আপোনালোকক ইয়াত লগ পোৱাৰ মূল উদ্দেশ্যটো হ'ল আগন্তুক 12 তাৰিখ 4টা বজাত চিৰাং জিলাৰ হেডকোৱাৰ্টাৰ কাজলগাঁৱত বৰ্তমান প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বাধীন ইউপিপিএল ৰাজনৈতিক দলত মই লগতে বহুতো দল সংগঠনৰ নেতা কৰ্মী শুভাকাংক্ষী राइज যোগদান दा बिपिएफ पार्टीनि थाखाय मोनसे गिदिर खहा चन्दन ब्रह्म सारल' नङा बिजों लोगोसे आरोबाव लेफ्ट राइटआवहाय मानसि दंबावो आरो बिनि सिगांनो माखासे एमसिएलएफ्रा गासै 7 जन गुगाखाबाय दा बिपिएफ पार्टीनि थाखाय जोबोद गिदिर खहा जाबाय होननानैहाय जोङो साननो हायो नंगौ हाग्रामा महिलारि सारा चन्दन ब्रह्म सारखौहाय गावनिनो असे थुरसियाव जाग्रा गावनिनो असे स्ट्रं मावफाग्रा लिडार्सब्लाबो बेखौहाय सिनाया होननानैहाय बुंनाया जोबोद गोरोन्थि जादों दा बेबायदि बुंसेयाव माब्रै चन्दन ब्रह्म सारा गावसिनि पार्टियावहाय गिदिंफिनबावनो लासिंसिं जाया होनबा Oh my God! Wow! नाथाय ओरै फारसेथिं जोङो नुनो मोनदों खाम्फा बरगयारि सारा ইছ্যু নহয় চন্দন ব্ৰহ্ম এতিয়ালৈকে বিপিএফ এৰি যোৱা নাই বিপিএফ দলে চন্দন ব্ৰহ্মক বিপিএফ দলৰ পৰা কিবাও কৰা নাই কি বুলি কয় এক্সপেলো কৰা নাই যদি কৰে তেওঁ এই বিপিএফ দলৰ ক্ষতি নহ'ব নেকি নিৰ্বাচনৰ সময়ত তেখেতে নিজৰ ভৱিষ্যত চাই পেলাই ৰাজনীতিক সিদ্ধান্ত ল'ব পাৰে কিন্তু মোৰ আত্মবিশ্বাস যে চন্দন ব্ৰহ্ময়ে নাযায় চন্দন ব্ৰহ্ময়ে এতিয়ালৈকে মিটিঙত ওলা নাই কোনোবা এটা সময়ত ওলাব আমাৰ লগতে মিটিং কৰিব চাই আছো বটল আহিল বহক আহিল মই চিন্তা চৰ্চা কৰি আছো বুলি কৈছে তাকেতো এইটো 1 বছৰমান হ'ল চিন্তা চৰ্চা কৰাটো চিন্তা চৰ্চা কৰাৰ কি প্ৰয়োজন আছিলে ইয়াৰ কাৰণে মই কৈছো চন্দন ব্ৰহ্ম এতিয়ালৈকে এৰি যোৱা নাই বা বিপিএফ দলৰ নেতাসকলেও তাক আউট কৰা নাই बिथाङा बुंदों चन्दन ब्रह्म सारा बिपिएफ एंगाराखै आंहा आत्मा विश्वास दङ आंहा फोथायनाय दङ बियो बिपिएफ पार्टीखौ नागाराखै होननानैहाय रायजो राजानि सिगाङावहाय दल दामबाबायना होदोंमोन रायजोफोर नाथाय जोङो नुनो मोनबाय खाम्फा बरगयारिनि बुंनाय रावा बेसेबां सैथो बिथाङा मिथिखायो चन्दन ब्रह्म सारा इउपिपिएलआव हाबसिगोन होननानै बिथाङा मिथिखागौ नाथाय बिथाङा मिथिसेयावबो गावनि पलिटिकल केरियारखौहाय लाखिनो थाखाय रायजो राजानि सिगाङाव नंखाय बाथ्रा बुंनानै बिथाङा फोरमायनानै होदोंमोन नाथाय दा जोङो नुनो मोनबाय चन्दन ब्रह्म सारा मा बुंदों फंबाय बिब' बिनानावमोननिसिम गोसो सिंनि गाहाम हामलायनाय आरो गोजोननायखौ आङो बावहरग्रोबाय दिनै आङो बे प्रेस मेलनि गेजेरजों आंनि माखासे बाथ्राफोरखौ बुंथिनो आं सानदों फैगौ 12 अक्ट' 4 बाजि चिरां जिल्लानि मावखुलि काजल गामियाव आं मानव गेदेर प्रमोद बड़ो बिथांनि दैदेननाय राजखान्थि हान्जा इउपिपिएलआव आंजों लोगोसे गोबां राजखान्थि हान्जा एबा आफादफोरनि दैदेनगिरिजों लोगोसे मावथिफारिया आरो रायजो राजा इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव योगदान
जानाय जासिगोन, जगदान होनाय जासिगोन, जयेन जानाय जासिगोन। बे बाथ्राखौ सोरखौबा गाज्रि मोननानै दुखु मोननानै बे थांखिखौ आं लायाखै। बियो दिनै समयनि दाबि, जोंनि परिस्थितिनि थिननाय। आरो बे हाबाफारियाव जायफोर गोसो गोनां इच्छा थानाय सुबुं एबा व्यक्तिया बाहागो लानो हागोन। नोंगौ बिथाङा इउपिपिएलआव हाबबाय, दा बिथाङा नाजावजानोल' बाखिसै। ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय रायजो राजानि सिगाङावहाय फोरमान होनो थाखायल' बिथाङा बाखिसै। जोङो मिथिबाय बे दाननिनो 12 अक्ट' 4 बाजियावहाय काजलगावनि अफिसावहाय बिथाङा इउपिपिएल सरकार प्रमद बर' सालायनाय सरकारजोंहाय नाजावजासिगोन होननानैहाय अलरेडि बुंनानै होखाबाय। दा जों मिथिखाबाय क्लियारलि इउपिपिएलआव हाबबाय होननानैहाय। नाथाय खाम्फा बरगयारि बिथांनि बुंनाय रावा गासैबो फैमान जाजोब्बाय रायजोफोर। हाग्रामा महिलारिया मिथिखागौ चन्दन ब्रह्म सारा जा एंगारनानै थांबाय बियो फैफिनला होननानैहाय बिथाङा मिथिखायो। बेनिखायनो बिथाङा आं सिनाया होननानै बुंखादों। थिग बेबायदिनो दे रायजोफोर, सानसे समाव कास्टम बसुमतारी आरो प्रहलाद ब्रह्म बिसोरखौबो आं सिनाया होननानै बुंगोन। नोंसोरो नायलांबायल' था, जेब्लानाखि कास्टम बसुमतारीया हाग्रामा महिलारिनि एसे हेंथा बाथ्रा बुंगोन, बै समावनो हाग्रामा महिलारि सारा चन्दन ब्रह्म बायदि कास्टम बसुमतारी मोनखौबो बुंगोन रायजोफोर। दा हाग्रामा महिलारिजोंहाय सापर्ट खालामग्रा माखासे लिडार्सफोरखौहाय जोङो नुगासिनो दङ। नाथाय बिसिनि रावा मोनफ्रोमबो नंखाय रायजोफोर। माब्लाबाबो दा फोथाय। बिक्रम दैमारिखौनो बुं, कास्टम बसुमतारीखौनो बुं, प्रहलाद ब्रह्मखौनो बुं, बिसोरो गासैबो नंखाय बाथ्रा बुंग्रा गोजा। बिक्रमाथ' सासे थिखादारसो, बिथाङा पलिटिक्सनि सासे लिडार्सबो नङा। आरो बिखौहाय बिपिएफ पार्टिया दासिमबो एक्सेप्ट खालामाखै। ओरैनोसो थाफाबायनानैहाय हाग्रामा महिलारिखौहाय अनफ्लानानैहाय बिक्रम दैमारिया गावनि सिगांनि जे गादि, जे गावनि थिखादार खामानि दंमोन, बे खामानिखौ मोनफिननो थाखाय रायजो राजानि सिगाङावहाय थगायैहाय बिथाङा भट दाबिनो नागिरनायखौ जों नुनो मोनदों रायजोफोर। नाथाय बिक्रम दैमारिया रावबो नङा रायजोफोर। बिक्रम दैमारिया सासे नों आं पाब्लिकसो, सासे बिजनेसमेनसो बियो। जाहोना जाहैबाय बिनि गाद्दिया सेजाबाय। बिपिएफआ जेननायनिफ्राय इउपिपिएल देरहानानै बिनि थिखादार सिटआ गोमाबाय रायजोफोर। बेनिखायनो थिखादार सिटखौहाय लाबोफिननो थाखाय हाग्रामा महिलारिया जुदि देरहायोब्ला बिक्रम बायदि मानसिया थिखादार सिटखौ मोनफिनगोन, बेखौहाय थांखिनानैसो बिक्रम दैमारिया गावनि एरियाखौ जोगारनानैहाय जोंनि चिरां जिल्लायाव फैनानैहाय चिरां जिल्लानि रायजो राजाफोरखौहाय गुंग्रा बानायफैदों। हाद्रि सारफावनानै थगाय बाथ्रा बुंफैदों। बेनिखायनो चिरां जिल्लानि मानसिफ्राबो एसे साननानै नायनाया मोजां। बहानि मानसि फैनानै बेफोरबायदि नंखाय बाथ्रा बुंफैग्रा मानसिफोरनि खौरांखौ खोनासङियानो मोजां होननानैहाय आं सानो रायजोखौ। दा जोङो नुबाय दा बुजिनो गोरों दैदेनगिरि मानसिफ्रा, इन्टेलेक्चुयेल मानसिफ्रा गासैबो बिपिएफखौहाय नागारगासिनो दङ आरो नागारलांजोबखाबाय। 7 जन एमसिएलए नागारबाय रायजोफोर। आरो दा नै चन्दन ब्रह्म सार फैबावबाय, जायखौ जोङो बिपिएफनि स्ट्रं दैदेनगिरि लिडार होननानैहाय सिनायनो मोनोमोन। अब्ला बिनिफ्राय दुखुनांथावसिन मा दंबावो? गैला, बिपिएफआ गैला। आन्दायबाय बिसोरो। लास्टआवहाय थाङै थुङै बिगुमै बिबनांल' सानैजोंल' थाहैसिगोन नामा होननानैसो आं सानो रायजोफोर। रन्जित बसुमतारी सारा ओरैनो बाथ्रा बुङा। बियो मोनथिखानानैसो चन्दन ब्रह्म सारखौहाय थांखिनानै खोथा बुंदों। जों मिथिगौ रायजोफोर, नोंसोरो बिजिरनानै नाय। खाम्फा बरगयारि साराबो इउपिपिएल पार्टियाव फैगौमोन। नाथाय
आंनि आइडियावहाय हाग्रामा महिलारि सारा गासैबो एरायलांजोबनायखौ नुनानै खाम्फा बरगयारि सारखौहाय एमपि बिसायख'थियावहाय भट गेलेनो थाखाय बिजाथि फसंनानै दोनबाय। बिथाङा खाम्फा बरगयारिखौहाय जबरदस्ति सोमनानै भट गेलेनो थाखाय दोननायखौहाय जोङो नुनो मोनदों। नाथाय खाम्फा बरगयारि सारा इउपिपिएल आव हाबगौमोन आरो बिथाङा जुदि नैबे लकसभा इलेक्शनावहाय जेननोब्लानो बियो इउपिपिएल आव हाबगोन। बिनि नायनाय फेशन, बिनि बुंनाय रावफ्राखौहाय मोजाङै खोनासङोब्लानो जोङो आन्दाज मोनो रायजोफोर। बिथाङा बिपिएफ पार्टियावहाय मावनाय समावहाय डिपुटि चिफ जानाय समावहाय जेसेबांनाखि रां खामायनानै लादोंमोन बे रांखौहाय बिपिएफनि चिफ हाग्रामा महिलारि सारा धंस खालामनानै होनो थाखायसो खाम्फा बरगयारि सारखौहाय बिजाथि फसंदों। जाहाथे बिनि राङा बिपिएफआव जेरैबायदि खामायदोंमोन गासैबो धंस जाजोबनाय बायदि बेखौहाय बिजाथि फसंदों। नायबायल' था नोंसोरो खाम्फा बरगयारि सारा देरहायो नामा। देरहायोब्लाथ' मोजांनि बाथ्रा, नाथाय देरहायाब्लाथ' गैखाला। हारां हाथां फुरा खालि जाजोबखासिगोन। दा बिथाङा सोमजाबाय, जानो हागौ सिङावहाय गोबांथार बेले बेजे दं। उफाय गैयियाव बिथाङा बिजाथि गसंनो गोनां जाबाय। स' रायजोफोर, भिडिअआ बेसेखिनियानोमोन। नोंथांमोननि थाखाय गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा होदो आरो जुदि नोंथांमोना भिडिअखौहाय मोजां मोनदोंब्ला हायोब्ला लाइक, शेयार, कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय। गोजोन्थों भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय। बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।